Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेराव चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। गोबां दावराव दावसि जागासिनो दं। दासिमबो जोबनो थाङा हाथियार लानाय, बम लानाय, सोरखौबा गावनाय, सोरखौबा धमकी होनाय, सोरखौबा धमकी होनानै रां दाबिनाय। बे जाथायखौ जोङो दासिमबो माने जोबनायखौ नुनो मोनाखै। दा जों खोनानो मोन्दों चिरां जिल्लानि सिङाव थानाय दा बेवहाय आं नुदों बेवहाय चिरां जिल्लानि सासे लाइमोननि जिउनि खहा बे जाबाय राजा बर' मुंनिमोन 19 बोसोर बैसोनिनो बिथाङा गावनि बिगुमै मनरन्जन नार्जारि न'आवहाय माने जाय सिखाव फैदोंमोन मनरन्जन नार्जारि होननाय सासे सुबुं होनना बुंदों बेवहाय मा होनदों खामारपारानि होनना बुंदों चिरां जिल्लानि खामारपारानि बाजारनि होनना बुंदों 11:30सो जादोंमोन जाहैदों बे हरनि 11:30सो जायगायावहाय सोरबा माखासे दुथां सुबुंफ्रा हाथियार माने दिन्थिनानै मा होनदों रां दाबिनो नागिरदोंमोन ओमफ्राय दा बेवहाय होसिख्रावनाय लोगो लोगोनो न'खरनि सुबुंफ्रा हाथियार खुंनानै होसिख्रावबा गिखागोन नोंबाबो नुबाबो आंबाबो गिखागोन बयबो नुबाबो गिखागोन आरो जाय इभेन्ट हाथियार लाग्रा बेनाव जुदि हाथियार गैयामोनब्ला गुबुना जुदि बेखौ देखायोमोनबा बेबो गिगौमोन एखे सेम खोथा जायनाव हाथियार गैया बे गिखागौमोन जुदि बैसिनावबो हाथियार दंमोनब्ला अब्ला बै समावहाय गावलायनाय जागौमोन आरो होमबाना नों हायोना आं हायो दा जायनाव गैया बिसोरथ' गिखागोनानोखाना थ' बेबायदिनो बे मनरन्जन नार्जारिनि सिगाङावहाय जाय दुथां सुबुंफ्रा सिखाव खावहैदोंमोन बे समावनो बैसोरो सिखावनायाव खारबाय आरो बे लोगो लोगोनो राजा बर' एबा गावनि बिबोनांनो माने बैनाय जायो आरोना बिबोनां बैनायनो बिनि नामानो जाबाय राजा बर' बिथांनो कल खालामनानै खोन्थाहरदोंमोन जे आं जोंनि न'आव ओरैबायदि ओरैबायदि दा बैसोआ 19 बोसोरल' बे फंबाया फैनानै होसोबोनानै लामायाव लोगो मोनबाय जाहैदों आरो दानाबा बे मानसिखौ गावथारना गालांबाय हमनानै गावथारना गालांबाय एक्सुवेलि बे सिखावफ्रा सिनायखायो माने बे न'खरनि सुबुंफोरखौ बिनिखायनोथ' बिथांमोनहा गावथारदों दा बिथांखौ लामायाव लोगो मोननाय लोगो लोगोनो बोरै गावथारखो बिकज बे सिनायखायो नङा होमबा स' माने आं बाथ्राखौ लोगो लोगोनो आरो मोनसे बाथ्रा खोनाबावबाय जे माने बाक्सा मुसुलपुराव सानै एनएलबि सोद्रोमा हमदों बेखौ आं बड'लेण्ड रादाबाव खोनालायबाय आरो लोगोसे बिनि सिगांनो बुंलायबाय जे नेसनेल लिबारेसन फ्रन्ट अफ बड'लेण्ड बेनो जाबाय एनएलबि बिनिफ्राय खोनालायबाय जे मोनसे रादाबाव होनाय दङ बेवहाय जोंनि जे मा होनदों बे बिलाइनि गेजेरजों गासिबो बर' रायजोनिसिम मिथिहरनाय जायोदि थांनाय मोनायाव चिरां जिल्लानि रुनिकाटानि थानानि सिङाव थानाय खुंग्रिं सिदाबारियाव रुंसारि जानाय बिथां महन नार्जारि आरो गुबुन सासे सुबुंखौ निउस मिडियानि गेजेरजों फोसावदों दि बिथांमोनहा बारग' नेसनेल माने एनएलबिनि सोद्रोमा होनना नाथाय बिथांमोनहा एनएलबि आफादनि नङामोन मानोना जोंनि आफाद सोद्रोमाफोरखौ जोङो सरखारनियाव मुंफोरखौ गथायखाबाय नै दिनलायबाय आरो बाक्सानियावहाय आरो सानै एनएलबि हमदों होनना बुंबाय मिन्स बाक्सायाव सानै एनएलबि हमनायखौ आं स्क्रिनाव होना होगोन बेयाव बुंदों जे बिथांमोनहा हाथियार लानानै मा होनदों माने रां माने मा होनो लादों बा माबादों बेयाव लिरदों बिटिआर हालामाव आखायाव हाथियार लानानै रां दाबिनाय जाथायजों लोगोसे पुलिस आरो हाथियार लाग्रा सोद्रोमाफोरनि गेजेराव गावलायनाय थासारिखौ दुंहाव खालामबाय थानाय गेजेरावनो बाक्सा जिल्लानि मुसुलपुराव सानै एनएलबिनि सोद्रोमाफोरखौ हमनो हादों होननानै बाक्सा पुलिसा फोरमायदों बेयावबो डाइरेक्ट बड'लेण्ड रादाबा बुङाखै जे बिथांमोनहानो होननानै खिन्थु जेरै बिटिआर हालामाव बा बिटिसिआवहाय बड'लेण्डआवहाय जि जाथाय जागासिनो दं जे सिखा माने लानानै बा हाथियार लानानै जे सोरनिबा न'खराव थांनानै एटेक खालामहैबाय रां दाबिबाय जायनाव रां दङ आरो बिनि गेजेराव रांखौ लानानै खारबाय बा सोरखौबा बुथारबाय दिनै जों खोनालायबाय महन्त नार्जारिनि न'आव थांनायावहाय जाय सुबुंफ्रा हाथियार लाना थांदोंमोन आरो बिथांमोनहा होसिख्रावनाय लोगो लोगो गिनानै बा गियालानो माने हमजानो गिनानै किजों खारदोंमोन दां बिनि गेजेराव राजा बर' बिथाङा होसोबोदोंमोन गावनि बिगुमैनि न'आवहाय आरो बेखौनो दुगामारा बायदि फैदों होननानै साननानै बिथांमोना गावथारना गालांदोंबो जानांगौ आरो बे जाबाय थानाय जाथाय समावनो जे माखासे माने हाथियारजों लोब्बा थानाय एनएलबि सोद्रोमाफोरखौ हमदों होननानै बे बाथ्राखौ फोसावदों स' जोंनि बे बिटिआरआवहाय दासिमबो मानो हाथियारनि जे बाहायनाय सोरखौबा गावथारनाय सोरखौबा मानो जोबनो थाखाय लोगो लोगोनो जों मोनथिनो मोनबाय जोंहा मानाव गेदेर श्रीजुत प्रमद बर' सारा बिथांमोननि न'खरसिम दावबायहैबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम आरो लोगोसे लोगो लोगोनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' साराबो बिनि सायाव बिबुंथि होबाय आरो गिदिंहैबाय गोबां गोजोननाय थाबाय बिथांमोनखौ जे बिथांमोनहा थांनानै नायदिंहैदों नाथाय आं बे बाथ्राखौसो सोंनो लुबैदों जोंबो सोरबा सासे मानसिया हाथियार लायोबा जोंबो जुदि हाथियार लायोब्ला अब्ला मा जागोन जाय मानसिया हाथियार लादों होननानै बुंदों बा जायफोर मानसिफ्रा हाथियार लानानै दंगासिनो दङ बिथांमोनहा गावसोरल' हाथियार लानो हायो नामा बेफोरबायदि साननानै दं नामा गुबुनफ्रा बे जाम्बा जाम्थाफ्रा हाथियार लानो रोङा नामा
स' बेफोरबायदि सोलियोबा जोंनि हारिया मा जालांगोन आं मोनथिनो रोंला हाथियारखौ सिगां जोङो मानि थाखाय बाहायो जोङो मोसा मुफुर बायदिसिना बेफोरनिफ्राय प्रटेक्सन लानो थाखायसो बाहायोमोन दानिया मा हाथियारखौ मा बाहायबाय गोदोनि समाव दै जेनेबा सोरबा नोंखौ माने मोसायानो होन सिंहआनो होन जिब जुनार जायफोर नोंखौ एटेक खालामथावना बिनिफ्राय जों बासायनो थाखाय बोरलाफोर बाहायोमोन जंफोर बाहायोमोन सिखाफोर बाहायोमोन नङा होमबा हाथियारखौ जोङो बायदि प्रटेक्सन सोरबा जोंनि माने कान्ट्रियाव सोरबा दा माने एटेक खालामथों जोंनि कान्ट्रिखौ रावबो दा सेथों बायदिसिनानि प्रटेक्सननि थाखाय बाहायो नङा होमबा हाथियारखौ जों बेबायदियाव बाहायो जे जोंनि लिडारखौ सोरबाफोर दा एटेक खालामथों माथों दिनै जों हाथियारखौ नुनो मोनगासिनो दङ बे हाथियारखौ लानानै सोरनिबा न'आव थांनानै आरजिखानाय रांफोरखौ मा होनो दुम दाखाल खालामनानै धमकि होनानै ओरैनो इजियैनो लाना थांनाय जों बेफोरखौ अबेबा मुम्बाइ दिल्ली पान्जाब बायदिसिना गिदिर गिदिर हायद्राबाद बेफोरबायदि जायगायावसो खोनायोमोन जे लामा लामा थाङोब्ला सोरबा सिख्लाफोरनि बेग खन'यो सोरबा सिख्लाफोरनि बेगफोरखौ खावना लानानै थाङो सोरखौबा दाम माने एटिएम मानि सिखा देखायनानै माने एटिएमनिफ्राय फैसा बर'नो जों बेफोरखौ माने बेलेग जायगाफ्रावसो खोनायोमोन दिनै थाङै थुङै जों नुनो मोनबाय जोंनि बड'लेण्ड जायगायावसो बेफोरबायदिखौ नुनो मोनदों बेफोर हाथियारा बहा दङ सोर लादों बबेनिफ्राय मोनबावखो मायाव दं बे हाथियारा सोर होयो बिसोरनो हाथियारखौ स' दिनै बिराद गोमोथाव सोमोनांथाव जाथाय जाना दं रायजो राजाफोर गोबां गिख्रंथाव दिनै मनरन्जन नार्जारिनि न'आव थांदों गाबोन नोंनि न'आवबो थांनो हागौ गाबोन नोंनि न'आवबो थांनो हागौ दिनै मनरन्जन नार्जारिनि न'आव थांदों दिनै राजा बर' बायदि सुबुङा थैदों नाथाय गाबोन नोंथांनि न'खरावबो थांनो हागौ आरो गाबोन नोंनि फिसाज्लायाबो गावथारजानो हागौ माबायदि बेसेबां जों सोलिबावगोन बिदिजों माबायदि जों बेसेबां सोलिबावगोन जों बेबायदिजों जों मानसिफ्रा एसेबां सुख सान्थि थानो सानोब्लाबो नाथाय बै सिलायफोरनि थाखायनो गावथारनायनि थाखायनो दुम दाखालनि थाखायनो जों थानोनो सुखुला गिनाय मोनो माबा मोनसे बुङोब्ला जोंखौ गावथारगोन नामा माबा मोनसे बुङोब्ला जोंखौ गावथारगोन नामा जुदि बे बाथ्राया लिगेलब्लाबो दिनै ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि होननायनि बाथ्रा बुङोब्ला बेसेबां मुस्लिम सुबुंफोरानो होन नन ट्राइबेल सुबुंफोरानो होन आवग्रिजोबनानै दंजोबो अब्ला जोङो मानसिफ्रा बिराद गिनानै दङ ओरैबायदि बाथ्रा बुंबा बिथांमोना ओरैबायदि बैफोरबायदि गावथारग्रा सुबुंफोरनो क्रर थाखा होथोंसै जाथिफ्रा जेरै दा गावथारग्रा सुबुंफ्रा बिसोर बेखौ गावथारनो थांबाय नाङा फाङानो सासे बर' मानसिखौ आरो जाय गावथारग्रा थांग्रा बिसोरबो बर' मानसिमोन अब्ला बिसोरो एसेबां दाय गैयैयावनो बिसोरखौ गावथारनो हायोब्ला अब्ला आरो बिसोरो रां दाबिनोसो थांदों अब्ला 2 करोड़ 3 करोड़ मोनसे जाथिया जुदि लोगो नांनानै खामायनानै जुदि कालेक्सन खालामनानै जुदि बिसोरनो होयोब्ला अब्ला बिसोरनि बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लक प्रटेक्सननि एक्टनि सायाव बुङोब्लाबोथ' गावथारगोन बिराद साननो गोनां जादों गोबां साननो गोनां जादों रायजो राजाफोर प्लिज जायफोर बेफोरबायदि खामानि मावदों अननानै प्लिज रिक्वेस्ट खालामो बेफोरबायदि खामानि मावनो नाङा प्लिज अननानै मोजाङै आथिं आखाइ दङ खामानि मावनानै जा थेंक इउ सो माच गोजोननाय थाबाय खुलुमबाय गाज्रि बुंदोंब्ला निमाहा बिनाय थायो आङो खुलुमबाय स' गाइस बे ससमाखौ आं बेयावहाय बानायदों ग्लासखौ गोदान होदों आरो लोगोसे बेयावहाय 5 मिनिटनि गेजेरावनो नैबे बिथाङा बानायनानै होदों बे जाबाय एडिसि भिजन सेन्टार बे अपोजिट अफ अलंबार फास्ट फुड आरो लोगोसे स्टेट बेंक एटिएम दं खाथियावनो बेवहाय आरो गेवलां हटेलबो दं बे खाथियावहाय बे सेन्टारनि मुंखौ एडिसि भिजन सेंटर होनना बुङो बेवहाय रिसेप्शनाव नैबे आनिया जीरा आंटी बेटा यहाँ पे आप लोगों को रिसीव करेगा आप लोगों को थोड़ा मतलब अंदर में जो भी है उसको इंस्ट्रूमेंट दिखा देता हूँ यहाँ पे ग्लास बनाया जाता है पूरा अच्छा से 5 मिनट्स के अंदर बनाया जाता है और यहाँ पे डॉक्टर है हमारे साहब ये डॉक्टर यहाँ पे आपको दिखाएगा क्या प्रॉब्लम हुआ है क्या नहीं है यहाँ पे सारा ग्लास है ये सब ग्लास है ये ग्लास से आपको दिखेगा क्या कौन सा माइनस का प्रॉब्लम है यहाँ पे आपको दिखेगा आपका आंखों का पावर क्या है क्या प्रॉब्लम है वो सब दिखेगा उसके बाद आपका ग्लास तैयार होगा सो 5 मिनट्स में ये हुआ है आप भी आना चाहते हैं तो मैं आपको कॉन्टेक्ट नंबर दे दूंगा तो वहाँ पे कॉल करके आ जाएगा ये खाजलगांव सेंटर में है डिस्ट्रिक्ट सिरांग में है खाजलगांव के यहाँ पे फास्ट फूड ओलंबार फास्ट फूड भी अपोजिट और नियर ऑफ SBI ATM गेवलांग होटल